खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम इउसिसि बिलखौ एसेम्ब्लियाव थिसनबाय। BTC सेक्रेटारियेटआव मार्केट सेटेलमेन्ट कमिटि BTCनि मोनसे जथुम खुंदों। BTCआव एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों मेम'रेन्डाम गथायदों। नंखाय LG साख्रिनि थगायनायाव सा 33 आसामनि लाइमोनफोरखौ थगायदों। तिनिसुकिया रां दाबिनायनि दायाव 4 हमजादों। आसाम सरकारा बाजेटनि गनायथि गैयाजासे 509 कौटि रां खरसा खालामदों। CAGनि रिपर्ट। हारिमुआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो भुटाननि गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायफैदों। आसामाव पेट्रलनि बेसेना 105 रांनि बारबाय। कंग्रेसआ सरकारखौ नोजोर होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसाम इउसिसि बिलखौ एसेम्ब्लियाव थिसनबाय। आसाम सरकारा रोखोमसे नोगोरारि आयेन इउनिफर्म सिभिल क'ड इउसिसि बिल 2026 खौ आसाम एसेम्ब्लियाव थिसनबाय। थांखि लानाय आयेननि थांखिया गासै हादोरसायाव हाबा, फाथैलाइ, उनमोनथाइ आरो लिभ-इन सोमोन्दोनि थाखाय मोनसे सरासनस्रा नेम सोरजिनाय। गावसोरनि दोरोङारि आसार खान्थिफोरखौ रैखा खालामनो थाखाय सिडुल ट्राइबफोरखौ बिलनि बायजोआव दोननाय जादों। आसामाव लिभ-इन रिलेशनशिपखौ लानानै गोख्रों नेम। लिभ-इन रिलेशनशिपआव थानायनि बैसोआ 21 बोसोर जानो नांगोन। जुदि लिभ-इन रिलेशनशिपआव थायोब्ला साब रेजिस्ट्रारनो मिथिहोनांगोन। जुदि नोंथाङा फोसावालासेनो लिभ-इन रिलेशनशिपआव थायो अब्ला 6 दाननि जोबथेसालियाव थानांगोन आरो 25,000 रांसिम जरिमाना होनो नांगोन। जुदि लिभ-इन रिलेशनशिपआव थानाय समाव सोरबा हिन्जावसाखौ गनायथि गैयालाबानो गारनाय जायो अब्ला जोथोन लानांगोन। लिभ-इन रिलेशनशिपआव थानायनि उनाव नागारलायनो नागिरोब्ला मोन्नैबो हान्जानि गनायथिजोंल' गनायथि होनाय जागोन। लिभ-इन रिलेशनशिपआव गथ'आ जोनोम जायोब्लाबो बेखौ आयेन बादियै फोसावनाय जागोन। बे नेमआ हादोरसानि बाहेरायाव थानाय आसामनि लाइमोनफोरनि थाखायबो बाहायजागोन। थांखि लानाय आयेनाव गोबां हाबा लानाय आरो थगायसुला हाबा जानायनि थाखाय गोख्रों साजा होनायबो दं। बेरेखा दोलोफोरा बिलखौ पास खालामनायनि सिगां गुवारै रायजो राजाफोरनि सायाव सावरायनो दाबि खालामदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ BTC सेक्रेटारियेटआव मार्केट सेटेलमेन्ट कमिटि BTCनि मोनसे जथुम खुंदों। खौरां बिजोङाव खौरां मोननाय बादियै क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारियेटनि सावराय जथुम नब्लाङाव BTCनि EM प्रेस मुसाहारिनि मासि सामलायनायाव हाथाइ बाजारनि गोदान टेन्डार, मोसौ बोरमानि बाजार, पार्किं बायदि बायदिनि सायाव गुवारै सावरायज्लायो। बे हाबाफारियावनो BTC ओनसोलनि साफ्रोमबो बिडिअ'फोरा गथायनाय रिपर्टखौ नायफामफिननाय जायो। बे मेलाव बावखुंग्रि BTC बियाबनि MCLA आरो आफादनि मासिगिरि श्री दानेश्वर गयारी, नेहाथारि, हाथाइ आरो मेला बिफान निबृत्ति बर', श्री नागेश्वर चौधुरी, श्री राजु बर', श्री सन्जीब इसवारीजों लोगोसे BTC ओनसोलनि सिङाव थानाय गासै बिडिअ' बिथांमोनहाबो नुजाथिदों। थामथि खौराङाव दङ BTCआव एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों मेम'रेन्डाम गथायदों। BTCआव एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ दानफ्रोमबो मेम'रेन्डाम गथायदों। BTCनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव 3,49,000 बिगा हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायखौ होखारनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ। ब्रैथि खौराङाव दङ नंखाय LG साख्रिनि थगायनायाव सा 33 आसामनि लाइमोनफोरखौ थगायदों। LG इलेक्ट्रनिक्सआव नंखाय एपइन्टमेन्टनि अफार होनानै सा 33 लाइमोनफोरखौ थगायनायनि अजद दैखांनायनि उनाव आसामाव मोनसे गिदिर साख्रिनि थगायनाय जाथाया सोराङाव फैदों। बोलि जानांनाय सुबुंफोरा दाबि खालामदों दि थिसनथाइ आरो फोरमान खालामनायनि थाखाय रां होनानै साख्रि होनायनि खोथा होनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला लाइमोनफोरखौ डकुमेन्ट भेरिफिकेसन आरो फोरोंथायनि थाखाय लिंहरनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव साख्रिनि जासिनायखौ नंगुबै नुनो मोनो।
खौरां मोननाय बादिब्ला बिसोरनि गेजेराव गोबाङानो ITIनि फरायफारिफोरखौ फोजोबदोंमोन आरो थिसनथाइ हाबाफारिनि गेजेरजों दिदोम साख्रि मोनगोनखौ मिजिंथिदोंमोन। दा सोंथि दैखांनाय जादों दि माबोरै नंखाय फोरमान खालामनाय आदबखौ मोजाङै नायबिजिरालासेनो सोलिनो गनायथि होनाय जादोंमोन। भुगिनांनाय नखरफोरा बे थगायनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव गुवारै नायबिजिरनाय आरो गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं बिबानगिरिफोरा बेखौबो नायबिजिरगासिनो दं दि कम्पानिनि मुङाव सोरबा नंखाय एजेन्ट एबा बिचौलिया खामानि मावगासिनो दंमोन नामा। बाथि खौराङाव दङ तिनिसुकिया रां दाबिनायनि दायाव 4 हमजादों। तिनिसुकियानि पुलिसआ इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आल्फा आइ जों सोमोन्दो थानाय मोनसे रां जाख्ल'नाय केसजों लोब्बा थानाय अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुनि सासे दैदेनगिरिजों लोगोसे 4 सुबुंखौ खादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा होबथाजानाय उदखारि हान्जानि मुं लानानै जायगानि फालांगिरि आरो फालांगिरिफोरनिफ्राय रां दाबि खालामगासिनो दंमोन। ओनसोलाव रां दाबिनायनि हुमखि होनायनि अजद मोननायनि उनाव रैखाथि एजेन्सिफोरा नायबिजिरनायखौ जागायो। खौरां मोननाय बादिब्ला अपारेशननि समाव पुलिसआ दायनिगिरिफोरनिफ्राय गोनां फोरमान बिलाइ आरो मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो। मावख'गिरिफोरा दा नायबिजिरगासिनो दं दि नेटवार्कआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दंमोन नामा। हमजानाय जाथाया ओनसोलाव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों मानोना दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे फरायसाया फरायसा आफादजों सोमोन्दो दं होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ मिथिहोयो दि बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो थाबैनो बेनि बांसिन फोरमायथि ओंखारनो हागौ। 6थि खौराङाव दङ आसाम सरकारा बाजेटनि गनायथि गैयाजासे 509 कौटि रां खरसा खालामदों। CAGनि रिपर्ट। कम्प्ट्रलार एन्ड एडिटर जेनेरेल CAGनि मोनसे रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि आसाम सरकारा हादरसा एसेम्ब्लिनिफ्राय गनायथि मोनालासेनो 509 कौटि रांसो खरसा खालामदों। अडिट रिपर्टआव राङारि बेले-बेजे आरो बाजेट नेमफोरखौ सिफायनायनि सायाव जिंगा सिखांनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला गुबुन गुबुन बिफाननि सिङाव सुफुं दाबिफोर एबा रां बावजानि राहाफोरनि गेजेरजों थि गनायथि गैयाजासे खरसा खालामनाय जादों। CAGआ बुंदों दि बेफोरबादि खरसाया राङारि नेमखान्थिनि बेरेखा जायो आरो सरकारि एकाउन्टनि पारदर्शिताखौ खम खालामो। बे रिपर्टआ राजखान्थियारि फिनजाथाय सोमजिहोदों। बेरेखा दोलोफोरा सोरखारनि राङारि सामलायनायनि सायाव सोंथि खालामदों आरो बिबान लानायनि दाबि खालामदों। बिथांमोनहा बे आयदानि सायाव एसेम्ब्लियाव गुवारै सावरायनो थाखायबो खावलायदों। अडिट नोजोरनि सायाव सोरखारि मावख'गिरिफोरा दासिमबो जेबो फिननाय होआखै। फैबाय थानाय सानफोराव बे आयदाया आबाद राजखान्थियाव मोनसे गाहाय आयदा जाहैगोन होननानै साननाय जादों। 7थि खौराङाव दङ हारिमुआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो भुटाननि गाहाय मन्थ्रिया आसामाव दावबायफैदों। भुटाननि गाहाय मन्थ्रि सेरिं टोब्गेआ मोननै नसुङारि ओनसोलफोरनि गेजेराव ओनसोलारि हेफाजाब आरो हारिमुआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों मोनसे मावख'आरि दावबायनायाव आसामाव सौफैदों। दावबायनाय समाव भुटाननि गाहाय मन्थ्रिया हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो आसाम सरकारनि बिबानगिरिफोरजों दावबायारि, फालांगि आरो मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि सायाव सावरायगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बे दावबायनायखौ सा-सानजा ओनसोलाव लोगोआरि आरो हेफाजाबखौ गोथौ खालामनायनि मोनसे नाजानाय महरैबो नुनो मोननाय जादों। मावख'आ बुंदों दि बे दावबायनाया आसाम आरो भुटाननि गेजेराव गोलाव समनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामदों, गुबैयै हारिमु, सिमा फालांगि आरो रांखान्थियारि बाहागोदारिनि बिथिङाव। बे गोजौ थाखोनि दावबायनायनि थाखाय रैखाथि राहा गोख्रों खालामनाय जादों। आसाम सरकारा भुटाननि थान्दै हान्जाखौ बरायो आरो मिजिंथिदों दि बे दावबायनाया मोननै हादोरनि सोमोन्दोखौ आरो ओनसोलारि जौगाथायनि हाबाफारिफोरखौ आरोबाव साबसिन खालामगोन। 8थि खौराङाव दङ आसामाव पेट्रलनि बेसेना 105 रांनि बारबाय, कंग्रेसआ सरकारखौ नोजोर होदों। आसामनि माखासे बाहागोफोराव पेट्रलनि बेसेना लिटारसेयाव 105 रांनि बारा जाबाय, जायनि जाहोनाव गासै हादोरसायाव गोदान राजखान्थियारि फिनजाथाय सोमजिदों। थावनि बेसेन बांनायनि जाहोनाव सानफ्रोमबो रोगानाय आरो थांना थानायनि खरसाखौ लानानै रायजो-राजाफोरनि साननाया बांहोदों।
भारत हादोरारि कंग्रेसआ थावनि बेसेन बांनायनि सायाव सरकारखौ सोंखारिदों आरो खुंथायाव थानाय दोलोखौ गाग्लोबनो थाखाय इट मेल'डि फरगेट एभ्रिथिं स्ल'गानखौ बाहायदों। कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों दि सुबुंफोरा थाद'नाय गैयै बेसेन बांनायनि थाखाय बोजबना जागासिनो दं, जेराव गोनां रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ नेवसिनाय जादों। बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा थावनि बेसेनखौ खमायनो आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ गोजोन होनो थाखाय थाबैनो राहा लानो दाबि खालामदों। बिथांमोनहा मिरु आरो हादोरसा सरकार मोन्नैखौबो पेट्रल आरो डिजेलनि सायाव होनाय टेक्सनि सोमोन्दै सोंथि सोङो। फारसेथिं गोबां थागिरिफोरा थांनाय खरसानि सायाव दुखु फोरमायदों, बुङो दि थावनि बेसेन बांनायनि जाहोनाव गासै हादोरसायाव हान्थामेला भारा आरो गोनांथार मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा गोहोम गोग्लैगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।